Dan dong jakin, ribu desa, sama di bawah lagar sih, bisa tuh bisa, masih orang kami pikir, karena kami di bawah alam lagar, ikan pide, sih sama di bawah lagar sih, pide budi pide, hei.
खानाय बेगेनाव हाबनाय बैसागु रंजानाय सावरि खांलायनाय थैयाव थानाय बेगेनाव हाबनाय बैसागु रंजानाय सावरि खांलायनाय थैयाव थानाय बेगेनाव हाबनाय बैसागु रंजानाय सावरि खांलायनाय बैसागु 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 Siapa sih? Mulai tidak kita mulai sangat. बिसिनिया मेथाइ दामनाय देलायनाय गासिबो एभ्रिथिं अके किन्तु नाथायबा न'खौ नोंसोरो खोलाथिं बानायोबा